Ay, 시바님 부장은. Hello logofer, dinini godan moनसे भिडियो नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। आं दा दंफैयो मोनसे रिजार्भ लामायाव। नोंथांमोना भिउखौ नायनो हागोन दे नै अखा बोथोरजों बिराद गोथां गोथां जाजोबदों आरोना। नायथाव नैबेखिजा दैज्लां जाबायलायनाय नै बिलोआव दै थाबाय। नैबेयो गासिबो आरो मैगंबारि गोजा आरोना। तो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे जाथायनि सायाव मोस्ट इम्पोर्टेन्ट आपडेट लानानै फैदों। जाय जाथायखौ बर' समाजाव दासान्दि खोनाफेराखैमोन आरो नुफेराखैमोन आरोना। बेखौनो फार्स्ट बुंजायो। नोंथांमोना नैबे भिडियोखौ जोबजासिम नायलां। बेनि उनाव बे जाथायनि सायाव नोंथांमोननो खोन्थालांगासिनो। Ay, 시바님 부장은. 젠장 락치 마트. नोंथांमोना भिडियोनि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। तो लोगोफोर मेन खोथायानो जादों बिहाव बिखुनजोआ बिहामजोनि गथ'खौ लाखिनानै बिहामजोखौ होखारनाय मोनसे जाथाय दे बियो लोगोफोर। बेफोरबायदि गनाय जाथावै हाबा मावनायनि थाखाय रायजो राजाफोरा ज' जानानै जितु बै बिहामजो होखारग्रा न'खराव थांनानै एसे दावराव दावसि जाहैनायखौ नुनो मोनदों आरोना। आरो जितु बै होखारजानाय बिहामजोआ फिसाय दंना गैजाया गावनि हिनजावखौदि बेफोरबायदि इनायै होखारहरदों, गावनि फिसाखौदि बिमानि बिखानिफ्राय आलदा खालामनानै लाखिदों, बेफोरबायदिनि सायाव नोंथाङा दुखु गैया नामा? ना गासिबो बेफोरबायदि प्लेनिंआ नोंथांनिनोखा? सासे उन्दै गथ'नि थाखाय बिमायानो दुनिया। नोंथांमोना बे गथ'नि लाइफखौ मा खालामनो सानदों? नोंथांमोना बे गाइखेर गारै उन्दै गथ'खौ बिमानि बिखानिफ्राय आलदा खालामनानै मा गोजोन मोनगोन? नोंथांमोननि बिखानि जायगायाव हांगारसो दं। तो लोगोफोर दिनैनि भिडियोआ बेखिनियानोसैमोन। नोंथांमोना भिडियोखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ अल, बाय।